मोनसे जाथायखौ लानानै बे शेयार खालामनो नागिरदों। बेनो जाहैबाय जोंनि हाब्रुबारि प्राइमारिनि सिङाव जोङो BPF हान्जाया अफिस लादोंमोन। बेखौ मान्थलि 1000 करिया भारा। दा बेखौ जोङो लानानै BPF हान्जानि खामानि मावगासिनो दं। दा आगोलाव नाथाय जेबो घटना जायाखैमोन। दा रिसेन्टलि मोनसे जोंहा घटना जादों। बेनो जाबाय साननैसो सिगां जानांगौ बे अफिसनि सोरगिदिं भेन्टिलेसन ग्लासखौ बुफायफैदों। दा बेयाव जाय दुष्कारि मानसिफ्रा बे जाथायजों लोब्बा दङ बे बिथांमोनखौ जोङो इनडाइरेक्टलिबाबो एसे आन्दाज मोनबाय, जाहाथे जोङो इयुनाव बिथांमोना बेबायदि मावा। खारन दाबो इलेक्सना सफैयाखै। बेबायदि माखासे समाजनि सिङाव गाज्रि कालप्रिट मानसि थायोब्ला, घटना खालामबाय थायोब्ला जोंनि ओनसोला मोनसे गाज्रि परिबेस जायो। दा बेखौ डाइरेक्ट इनडाइरेक्ट पलिटिकेल हान्जाजों लोब्बा थानाय माखासे मानसिफ्रानो बेखौ मावदों, जों बेखौ बुंनो हायो। दा जोङो हान्जाखौ जों डाइरेक्ट बुंथ'वा, बबे हान्जाया मावदों जों बेखौ बुङा। खिन्थु BPF हान्जानि बेरेखा हान्जा बिथांमोनानो बे खामानिखौ मावदों। खारन बे अफिसनि सिंजों मावाखै बे घटनाखौ, सिंनिफ्राय बाथुलजों गावहरदों। दा माखासे भिडिअ फुटेजनि गेजेरजों बेखौ देखायगोन। दा आंनि खावलायनाया बेसो, राजखान्थिखौ बयबो खालामनो हायो। राजनिति खालामनायनि मोनसेल' थांखिया बेनो, राजनितिजों जोङो जोंनि समाजनि रायजो जानाय, गामि ओनसोलनि बेकवार्ड जानाय बेफोरखौ जोङो राजखान्थिनि गेजेरजों मोनसे डेभेलपमेन्ट लाबोनानै समाजखौ जोङो मोनसे जौगासार बिथिङाव लांनो हायो नामा, बे नोजोरजोंसो बयबो राजनिति खालामो। BJP खालामथों, UPPL खालामथों, BPF खालामथों, जोंहा जेबो फाजाया। गावबागाव मोनसे पार्टिनि प्रट'कलाव थानानै जाहाथे खामानिखौ मावो। खिन्थु बबेबा मोनसे राजखान्थि हान्जानि गेजेराव आयेन बेरेखायै खामानि मावनाय, बबेबा अफिस बुफायनाय बा सोरबा मानसिनि सायाव एटाक खालामनाय, बेखौ खालामनो नाङा। दा दिनै खोब दुखुनि बाथ्रा, दिनै जोङो ओरैबायदि जायगायाव दङ BTCनि रायजो राजाफ्रा, मोनसेबो स्किम गैया, मोनसेबो डेभेलपमेन्ट गैया। आरो बे डेभेलप गैयैनि गेजेराव बेफोरबायदि मोनसे हानि खरब खहा खालामनाय खामानिखौ दा माव। दिनै बबेबा मोनसे राजनितिक हान्जानि अफिस मावख'खौ सोरबाया बिदि खालायोबा सोरबायाबो अल्टारनेटिभलि खालायगोन। दा बेबायदि जालायोबा परिबेसा गाज्रि जायो। दा बेनिखायनो आङो जोंनि ओनसोलनि जाय मानसिफ्रा बे जाथायजों लोब्बा दङ बिथांमोनहा दिनैनिफ्रायनो सोलायनानै था, नङाब्ला जोङो सेकेन्ड टाइमनि मानसिखौ जोङो इंगेज मोनदों, जों बर'मोन आरोखि मानसिखौ आयेननि गेजेरजों बिथांखौ मा साजा होनांगौ बेखौ जोङो एफआइआर होनाय जायोना केस होनाय जायो गोदो। दा स्पष्ट हिसाबै बयबो पार्टिया गावबागाव पार्टिनि खामानिखौ, दोलोनि खामानिखौ माव, गुबुनखौ ब्लेम खालामनाय बा माबा मोनसे खहा खालामनाय बेखौ दामाव। दा जोङो लाइभआव फैनो गोसो गैयामोन, बिथांमोनहा बेबायदि जाथाय खालामनायाव जोङो बेखौ फेसबुकनि गेजेरजों हाब्रुबारि प्राइमारि BPF हिसाबै जोङो बेखौ खेंफोरथि होनाय जाबाय।